खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं उदालगुरियाव इयुथनि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि। UPPL दोलोआव लोब लोब लाइमोनफोरनि जगदान। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय BDF केम्पासआव गासै सा 540सो लाइमोनफोरा UPPL दोलोआव जगदान जानायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे जयेनाव लाइमोनफोरा बिटिआरनि CM प्रमद बर'नि आखाइ हमना UPPLनि गोख्रों खामानि मावनो आरो UPPL दोलोखौ हेफाजाब होनो समाय लाबाय। बे हाबाफारियावनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि जोंनि लाइमोनफोरा बयबो बाहागो लायोब्ला जोङो जोंनि ओनसोलखौ सोलायनो हागोन, समाजखौ सोलायनो हागोन आरो गोग्गो गोख्रों समाज दानो हागोन होनना फोरमायो। लोगोसे लकसभा बिसायख'थि बायब्लानो मोजां इयुथ कनफारेन्स खुंगोन आरो लाइमोनफोरनि थाखाय मोनजि आयदाफोरनि थाखाय सायख'ना दोनदों होनना बे आयदायावनो लाइमोनफोरखौ खामानि मावनो होगोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं गुवाहाटी लकसभा बियाबनि थाखाय गावसोरनि नमिनेशन बिलाइ फोरमान जानायनि उनाव गासै सा 8 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेनो थियारि। गिबियाव सा 10 बिजाथिफोरा गावसोरनि नमिनेशन बिलाइखौ गथायदोंमोन, बबेखानि उनाव सानै बिजाथिनि मुं थिसननायखौ बोखारनाय जादोंमोन। आद्रा थानाय 8 बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइखौ नंगुबै फोसावनाय जादोंमोन। गिदिर दैदेनगिरिफोरनि गेजेराव BJPनि बिजुली कलिता मेधि आरो कंग्रेसनि मीरा बरठाकुर ग'स्वामी दं। जेब्लानो नमिनेशन बिलाइखौ बोखारफिननायनि जोबथा समा जोबबायमोन, रावबो बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ बोखारफिनाखैमोन। बादायगिरिफोरनि जोबथा फारिलाइखौ गोख्रों खालामदोंमोन। गुवाहाटी लकसभा बियाबनि थाखाय 7 मेनि फुंनि 7 रिंगानिफ्राय बर होनाया जागायगोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ मैया समबारखालि आसामनि सानै सुबुंनो मानगोनां पद्मश्री बान्थाजों मान बावदों। बे बान्थाखौ मुंदांखा आबादारि सर्वेश्वर बसुमतारी, जाय आबादनि बायदि बायदि बिथांखिफोरखौ मावफुंनायाव बिहोमा होनायनि थाखाय बान्था मोननो हादोंमोन आरो सुखनानि अजाफालि आरो देवदानि मोसानायनि गेदेमा बुंथिगिरि द्र'ना बुवाननो होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि 8 एप्रिल 1962 मायथाइयाव जोनोम मोननाय सर्वेश्वर बसुमतारीआ आथिखालाव आसामनि चिरां जिल्लानि ना फिसिग्रा बिफाननि बोसोनगिरि बर्डनि सोद्रोमा महरै हाबा मावगासिनो दं। बिथाङा चिरां जिल्लानि आबाद बिगियान मिरु आरो सेरिकालचारनिबो सोद्रोमा। 2017 मायथाइनिफ्राय बिथाङा बरद'चेला फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि फोसावगिरि महरै खामानि मावगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया उदालगुरियाव NDनि मोनसे सुबुंगौमानि हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्व शर्मायासो अरुणोदयनि रांखौ हरगासिनो दं, रेशन कार्डबो होगासिनो दं। गुबुन फारसे गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङासो इलेक्ट्रिक हरदों, गेस हरदों होनना फोरमायनायजों लोगोसे नरेन्द्र मदि आरो हेमेन्त बिश्व शर्माखौ देरहानो थाखाय दरं उदालगुरिनि बिजाथि दिलीप सयखियानो भट होनो खावलायदों बिथां प्रमद बर'आ। लोगोसे बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंबावोदि NDनि बिजाथि दिलीप सयखियाया बिथाङा बिसायख'थियाव देरहायोब्ला 2 बोसोरावनो दरं उदालगुरिनि दैमा दैसाफोरनि खुरखानाय आरो लामा दालांफोरनि गासिबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै होजोबगोन होनना फोरमायबावदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।